जाहा दायो अमा फुथारदों आरो अमाया जोंना आमजुलि सकायाव अमा बेदर मोनो नै बेयावबो बायदि बायदि गासिबो अमा बेदर माने अमा बेदरबो मोनो दानग्राफोरा गासिबो बर' गोजा सोरबा सोरबा राभा दोङो सोरबा सोरबा बर' दोङो जोंहा बर' गोजा नोंलाय मा बर' ना राभा नोङो आंहा दा अरिजिनेल हा अरिजिनेल मुंब्रा बर' नामा अरिजिनेल मानसि रे मोजांखौनो खोन्थाय अरिजिनेल माने मा अरिजिनेल बर' रे दा मोजां बेदर रे बियो बासिनो हाया नोंथाङालाय बर' नामा राभा राभा अरिजिनेल नोंथाङालाय मा बर' नामा राभा बर'सो बर'सो ए अमा दानदों नोङो अमा दानदों नायदों रे बैलाय सोरनि बेयो बेलेगनिसो पादामारनि नोंथाङा बर' नामा सावताल आं खाथि बर' खाथि बर'नो खाथि बर' ए खाथि बर' खाथि माने मा खाथि खानाय पुरा बर' रे आङो पुरा बर' नोंथाङालाय आदाया ए आदा बियो मानसिया बर'सो मानि थाखाय मानि देलाय बुंनाय मानि थाखाय नों मानि थाखाय बायदि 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 अमा बेदर मोनो आरो बेयाव फैला नों मानसिया थिग नङा नोंथाङा मा बर' नामा दैमारि बर' बर'आनो लादो सेरनै लादो सेरनै ओइलाय नोंहानो दंखायो माथो फाखानानैलाय दंखासै माथो नैलाय जिखुनु होदो 100नि राननाखौ माथो मालिकालाय आंखौ आबथारखो मालिका दायो जोंहा देवबारखालि अमा बेदर सेरदों आरो अमा बेदर अमा बेलाय खोबनो लाबो नै जोंहा अमा बेदर बियो मिया फुथारनायबो माने नैबेबो मेजे मोदोम बरिया मेजे मोदोम दायो थावखौ गुदुं खालामबाय दायो आङो अमा बेदर सेरगोन आरो दायो बेयाव सामब्राम गुफुर पियाज फानलु मस्ला बायदिसिना होबाय आरो जेनेबा बेयाव